लेखानो जों गोरैति प्रासारनो फियक मानाय होनैनो जों बेलायनो जोंनि पेरेन्टस रक निजेनो रायनो बेलायनो साकथारैनो लेखा फोरोंलायबो बिख्रानि यावलायबानि कुसु कतर अंलायबानि गोरों बरक अंलायबानि बाङै बलावनो मै गोथों खलै फानो रेगा ताङै फानो कस्त मस्त रां सेभिं खायलाय फानो बोसानो फोरोंलायबो फिया तिनि हायो नायखांखानो गोबां मानो जोंनि सिकेला बेकार खायबैनो आसगै तङै मा तङो जास्ट थांद्रनो सिमै सासि स्ट्रागल खायलायबै मा तंलायबो गे अरो जागाव आं कायसा कक सावाने मुसुगो जों वान सकलायबो बय परेखेनो सिमिनो गियान मावो नै हायफानो बयो सिमिनो गियान मावो अमक गबै कक ngै थांसक गिया गोबावनि बाङैनो आं सावाने मुसुगो दिनै हायो जों वान सकलायबै आसो लेखा बायनो जों गोरैतिफ्रा सारो यगनाय फियक जांनाय होनै वान सकै साकथारै फायलायमानिसि दिनै हायो जास्ट निजे थां तंगानि फानोसि बेलाय स्ट्रागल खायजेखे मा तंलायबो गे अमो तानि हाय ngै थांखाना गे बनो तेसिमो सामाने तङो गियान नावनि बाङै बय परेवानि नाङो फिया बयो सिमिनो गियान मानाय अमो गबै कक सक गया बनि बाङैनो बहाय तिखेनो जों लेखा परे रों थाङै जों साख्रि खायबै रां सिमि आजेखे सिमिनो जों फियक जोंनाय ब सिमि इंया जों बनि तिगायसा नायबै जों बिजनेस बायबो जों फियक जागै मानो बनि लगेवबो गताबो कुइसन गोबां मानो फायमै मानो बिजनेस ले तमाखे खायनाय तिनि हायवो सारभाइव खायवानि सि आसो कस्त नाङै तंके बियावनिले रां फायनाय तमाना बिजनेस खायनाय निनि थानायाव कुइसन फायै मानो आनि थावनि फायै तङो गे अरो जागावनो जों वान सक थायङो जों जदि स्कुल लगो कलेज लगो जों बिजनेस बाकि खायनाय बनो तै जों फोरोङै फायजा खांखे तिनि सिनि थानायाव उ कुइसन तंखामुं दे गे बहाय तिखेनो वान सकैनो तिनि हायो जोंनि इन्डियानि बिसिङाव दिल्ली गभर्नमेन्ट नो ब्लाइनो हामबाय मारो ब्लाइनो अरबरनि जे स्टेट अफ एडुकेशन सिस्टम ना जे चेंज खायै तंमोनि जे आपग्रेड खायै तंमोनि बनो नगु ब्लाइनो आंलाय खाबायबो और नो लेखा फोरोंतो तैनो बिजनेस बो बाके खायना एंटरप्रेन्योर बाके नाय बनो बो तिनि हायो दिल्ली गभर्नमेंट नो फोरोङै तंगो डिटेल में समझाओ कैसे बनाया कैसे शुरू We have created another option instead of chai and coffee, and this amazing drink contains nutrients, antioxidant, calcium, iron, mineral, and many more benefits. It is natural, healthy, and tasty. And we have currently generated a revenue of 50,000, 6,700 rupees, and we have a contract of 2 lakh rupees in our hand and currently in progress. 10,000 रुपये से शुरू किया, 50,000 रुपये कमा चुके, 2 लाख के ऑर्डर्स हैं और इन्वेस्टमेंट कितना मिला? इन्वेस्टमेंट 17 लाख 17 लाख का इन्वेस्टमेंट्स मिल गया इनको। अच्छा, समथिंग लाइक अ पाउडर। यस गे बहाय खायबैनो जिनि अरो बहायनो जिनि त्रिपुरावबो खायमान यादे जिनि एडुकेशन सिस्टम न अपग्रेड है मडिफाइड खायबो अरो जागो बिजनेस बाके खायने बनोबो फोरोङै थांमा यादे तिनि हायो आसके बेकार बाङै तङो जिनि स्टेट द ओ बेकार अमा के बिजनेस बाके खायने स्कूल सिम फोरोंता बेके तिनि क्लाइ तंखामुं दे तिनि हायो जब जतनो नायतुलाय तङो पिया जब ले क्रिएट खायने इसे गोरै इंगै तङो कसं फोरोङै त फायजागला स्कूलाव फोरोङै त फिसे कसं बाके जब क्रिएट खायने बाके बिजनेस खायने तिनि हायो अमा इंग तंखुं दे तिनि हायो बेलायनो क्राइसिस तंलाय मा तङो पिया तिनि ने सिमिनो ओ एडुकेशन सिस्टम न वान सगो अपग्रेड खाय थांखाले फाइनाय जरावले चेंज फानो ngै मानो जा आनि मटेले आं जागै तङो एंटरप्रेन्योर बाके जब क्रिएट खायने बाके बिजनेस खायने बहाय बेलायनो नाङै तङो हानि बावनो जों लेखाबो फरायलायनाय फिया लेखानि लगे लगेवो ते कायसा बिजनेस खायबानि बा मोनसे खायबानिबो जों मा सोलोंलायनाय नोंले जिनि वान समनो बाहाय इंजाक जिनि एडुकेशन बिजनेसनि फोरोंनानै नांदो नांया बने तै नोंजोंबाय कमेन्ट खायबै सावै खोनारदि गा आसकेन आं सावने मुसु रिक्वेस्ट खायने मुसु जे जिनि सरकारनोबो जे जिनि स्टेटआवबो
दिल्ली गभर्नमेंट ने हाय के दिल्ली वो जे एजुकेशन सिस्टम ना मॉडिफाइड खाई तो बाय के सिनी और जगह अब खाइखां के न बेलायनो ओ बरक और नि बरक र बनि फ्यूचर बेलायनो गाहाम उंगै थांनाय पिया ओ आगे नि गसा हाय इंग्लिश संगतमा हाय खेले wan sawnali ya na borokle bikha khe tono khe si sa thungui mana hai om hai ti khe wan sawai tongkhang khle chini next generation chini tak chini next generation belai ne kelugui thangpaine hani mon o manai no sung sa khayo ni bang ne change khailai bai sina ka asukana hambai malai le ne next video